गिबियाव बयनिसिमबो खुलुमनायखौ हरग्रोबाय। दिनै 10 फेब्रुआरि 2023 BN बड' निउसआव बयखौबो बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। माखासे साननि सिगां तुर्की आरो सिरियायाव गिख्रंथाव बांग्रि मावनायजों जिउ खहा जानायनि अनजिमाया बारायनानै दासिम गासै सा 44,000 जाहैबाय होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार नोगोराव मोनसे गिख्रंथाव जाब्रबथाय। क'क्राझार नोगोरनि जेडि र'ड बाजै हटेलनि साखाथियाव लामानि डिभाइडाराव गंसे ट्राक गारिआ हरखाबै सौग्रावदों। बे सौग्रावनाय जाथायाव रावबो जेबो जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा गोजाम आफादखौ सिफायना गोदानै सायख'बाय। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि खुमगिरि गामियाव जानाय 43थि दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद आरो लोगोसे 23थि बोसोरारि जथुम्मा दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद आरो खुंगा 21थि बोसोरारि जथुम्मा दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि बोसोरारि जथुम्माया थान्दै मेलनि गेजेरजों गोदानै बिबान दाफुंनानै होनाय जायो। गोदानै सायख'जानाय आफादनि आफादगिरि महरै अश्विनी कुमार स्वर्गियारि आरो गाहाय नेहाथारि महरै मुश्री जगत चन्द्र ब्रह्मखौ सायख'नाय जायो। थांनाय बावैसो साननि सिगां समाज बिजोङाव सासे 14 बोसोर बैसोनि सासे हिन्जावसाखौ सि खुनानै भिडिअ खेबना भाइरेल खालामनाय दान्थाल नार्जारि, सोमदोन बसुमतारि आरो आमथे नार्जारि मुंनि साथाम लंफर्डनि हेंथायै हिन्जावसानि नखरनिफ्राय चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानायाव गसर गथायनाय जाबाय। गसर गथायनायनि उनाव पुलिस बिफाननिफ्राय साथाम लंफर्डफोरखौ हमनो थांसेयावबो हमनो मोननाय जायाखै। मिथिनाय बादिब्ला बे साथाम दायनिगिरिफोरा खारखुमानानै दङ। बेखौ नोजोर लाखिनानै पुलिस बिफाननिफ्राय थाबैनो हमनानै आयेन बादियै साजा होनो गोख्रों नाजानाया सोलिगासिनो। हिन्जावसानि नखर आरो एबसुनिफ्राय दुथांफोरखौ थाबैनो हमनो पुलिस बिफानखौ गोख्रों दाबि खालामदों। उन्दै बैसोनि हिन्जावसा जुलि खालामग्राफोरखौ हमनायनि थाखाय आसामाव गोबां दावराव जागासिनो दङ। अब्लाबो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया बुंदों दि उन्दै बैसोनि हिन्जावसाफोरखौ जुलि खालामग्राफोरखौ 2026 मायथाइसिम हमबाय थागोन आरो 6 दाननि गेजेर गेजेर हमबाय थागोन। गामिफोराव खौरां मोननाय लोगो लोगो गामिनि मानसिफोरखौबो हमनाय जागोन होनना बिथाङा बुङो। आसामाव 6,707 जन सुबुंफोरनि सायाव केस होनाय जादों। बेनि मादावनो 3,047 जन सुबुंफोरा एरेस्ट खालामजाबाय। 3,047 जननि मादाव दिनैसिम 251 जनल' सुबुंफोरा जामिन मोनदों। 3,047 जननि मादाव 2,587 जना जुडिसियेल कास्टडियाव दङ आरो 56 जना पुलिस कास्टडियाव दङ। मानसि गोमादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आमगुरि डन बस्क' स्कुलाव फरायबाय थानाय अनजालु नार्जारि मुंनि सासे फरायसाया थांनाय 15 फेब्रुआरिनिफ्रायनो गोमानानै दं। मिथिनाय बादिब्ला अनजालु नार्जारिया आमगुरि डन बस्क' स्कुलनि हस्टेलाव थायो। स्कुलाव एबसेन्ट खालामनायनि बिफाया रायहरनायनि उननिफ्रायनो अनजालु नार्जारिया बहाबा गोमाना दं। गोमानाय अनजालु नार्जारिया क'क्राझार बिसमुरि आउटप'स्टनि सिङाव थानाय बासबारि गामिनि बुदेल नार्जारिनि फिसाज्ला। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला खौरां हरनो थाखाय नखरनि सुबुंफोरा खावलायहरदों। कन्टेक्ट नाम्बार 7896654277। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।